माखौथो एसेबां होख्रावबाय थादों सिरि सिरि था आं मिन्थिगौ बिमा आं बुजिदों नों आंखौ रागा जोंदों नों बुंगासिनो आं मिन्थिगौ आखाइखौ खेवनानै हो आरो खुगायाव माथुना दोननाय सिन्देलखौ बरनानै हो होननानै नंगौना बिमा नों आंनि खोथाखौ माने एसेबो बुजिनो हास्थायाखै आं जोमै बिहामजोखौ आलाय आथानि नुनायखायसो बिखौ रुम भारा लानानै दोनदों नोंबोथ' माथो जोमैखौ सोलानो नोंबोथ' माथो जोमैखौ न'आवनो लाखिला दा बे हिनजाव मानसिया बहा थांनांगौ मा मावना जाहैनांगौ बबेयाव बेबोथ' जोंनि न'खरनिनो मानसिमोन ना सानसे समाव बेबोथ' आंनि फिसालानिनो हिनजावमोन आंनि बिहामजोमोन आंनि फिसाजोजों समानमोन बिनि आलाय आथानिखौ नुनानैसो आङो बिखौ रुम भारा लानानै दोनदों आं बिहाव आंनि फिसा हिसाबै आङो बिखौ अनदों नायदों नोंलाय मानोथो बेखौ एसेबो बुजिनो सानासै नोंनि साननायालाय नोंनि बुंनायालाय मा जाखो माबा बिहामजोजोंसो सोमोन्दो दंगारोनो आं जोमै बिहामजोखौ रुम भारा लाना दोननायनि खोथायानो जाहैबाय आंनि फंबायनि फिसालानो आं बेखौ हरनोसै होननानै सानदों दा नोंजोंबोथ' रायलायनो हाया नालाय बेनिखायनो आं बेफोर खामानिखौ सिरि सिरि मावनो गोनां जादों बिमा नों जुदि आंखौ दाबो बुजिनो होननानै एसे हास्थायोब्ला आं नोंनि आखाइखौ खेवगोन आरो नोंनि खुगायाव सिन्देल माथुना दोननायखौबो आं दरननानै होगोन नों आंनि खोथाखौ बुजि आंहा बिहामजोजों जेबो सोमोन्दो गैया नों मानो बेखाराव आंखौ बदनाम खालामनो नागिरदों गामिनि मानसिफोरनो नों मानो खोन्थाथिंनो नागिरदों नुबायना दाबोथ' नोंनि रागायानो खमायाखै एसेबो आं नोंखौ एसेबां बुजायगासिनो बानजायगासिनो थेवबोथ' नोङो आंनि खोथाखौ एसेबो बुजिनोनो हास्थाया अब्ला आं नोंनि आखाइखौ माबायदि खेवनानै होनो रागानि समाव मानसिया मा मावो मा मावा रागानि समाव मानसिया मानसिखौ दानथारनोबो हागौ बुथारनोबो हागौ सुथारनोबो हागौ रागानि समाव गासैबो खहा जालाङो नों जेरै दा आंखौ गामियाव खोन्थाथिंनो नागिरदों नोंनि रागानि समाव नोंनि रागाया जोबोब्ला नों गावनो गाबनांगोन बिमा आंखौ नोङो गामिनि मानसिफोरनो रायथिंगोन सोरनि बरनाम थांगोन नोंनिसो थांगोन आंनो सोरनि नोंनिसो हौवा नों बेफोरखौ एसेबो सानासै रागानि समाव नोङो गासै खामानिखौबो रागाजों मावनो होननानै जाया थान्दा दिमागजोंबो एसे साननांगौ मानसिया दे दायो बिमानो एसे साननानै बुंदोंल' नों आंखौ गामियाव बदनाम खालामहैगोन ना होया बिहामजो जोमैखौ नों बदनाम खालामहैगोन ना होया नों जुदि मानियोब्ला आं दानो नोंनि आखाइखौ खेवनानै होनोसै बुंगोन ना बुङा दाबो बुंगोनावनो दङब्लालाय थादो जे दिनसिम नोङो गोसो सोलाया नों बे खोथाखौ बुंनो नागारा अब्लासिम नोंखौ आंनि बे अफिसावनो खानानै दोननाय जागोन मानो बिब्दि जाजोबखो गुरलाय बुजायनो आं सानखादोंमोन सिगाङावनो बेबायदि रुम भारा लानानै थायोब्ला सानसे समाव जुदि आइया बा सोरबा गामिनि मानसिफोरा जोंखौ बिदि नुयोब्ला गोबां गिदिर समस्या जागोन होननानै सानबाय थाखादोंमोन आङो नुबाय दा फैयै फैयै बे एखे आं साननाय समस्यायानो नुजाफैमारबाय आइखौथ' जोङो साननैसोआनो जाबाय खानानै दोननाया आइनि खाथियावबोथ' आं दा थांनोनो हाया थांबाबो आंखौबो आइया मा बुंगोन मा खालामगोन हे गसाइ मा जानांगौ मा जालांनो हमखो बिहामजो औ आफा आइखौ बेबायदि खानानै दोननायखौ आं एसेबो साबजानाय मोनाखै आफा आइनि आखाइखौ खेवनानै होदो आं दुखु मोनबाय दुखुखौथ' आंबो मोनदों आइ नाथाय गोनां जाबायखौ खानानै दोनदों खानानै दोनामोनब्लाथ' बियो जोंखौ दाहालागि गामियाव मा बरनाम हैबायमोन नोंनि आरो आंनि बरनामखौ बासायनो थाखायसो आं बेखौ खानानै दोनदों आफा सानैबो मोजाङै थांनानै आइनो खोन्थाहैब्ला आइया मानिनोबो हागौ गैया बिहामजो आं नोंनि फिखुनजोखौ जोबोद बुजायबाय बेथ' दाबो माथो रागायानो खमायाखै थारमाने बियो नर्मेलाव गैया दाबो बे समावलाय सोरनि फन जाखो नै माथो सोरांस्रि बिहामजो सासेनिसो फन सोरांस्रिनि फन औ सोरांस्रि बिहामजोनि फन बिहामजो नों सिरि थाथ' आं रायलायनि देलाय बिहामजो बुंलाय मा जाखो आफा नोंसोरो बबेयाव दङ आइजों नोंजों न'आव साननै सानथामानो जाबाय नोंसोरो न'आवनो फैयाखै बहा थांदों आफा खोन्थानाबो गालाङाखै बिहामजो बाखि न'आवथ' गासैबो थिगैनो दङ ना नै नोंनि नोमाजों आंजों
एसे आलासि जाहैबायदों र' बरियाफोरनाव। आफा न'आवनो एसेबां समस्या जानानै दंखायो मिथिखादों। नोंसोर आलासि जानो थांदों खमसे खमथ' आंनो खोन्थालांनो हायोना एसे। आं बेसेबां सिन्था जाबाय थादों। आरो आफा अलंबार मोनाबोथ' न'आव गैया। अलंबारमोन न'आव गैया? बहाथो थांदों बिसोरलाय? आफा नोंसोरो जि दिनखालि न'निफ्राय ओंखारलांदोंना बै दिनावनो अलंबाराबो न'खौ गारनानै थांबाय। मा बुजिया खोथा बुंदों बिहामजो नों? अलंबारा न'खौ गारनानै बहा थांखो? मानो थांनांगौ बेलाय? बहा थांगोन बेलाय? अलंबारा न' गारनानै थांबाय बहा? आफा मा जादों बेखौथ' मिथिला। कारिश्माया हौवा हिन्जाव नांलायनानै न'आव थांबायनो आरो बियो गोरजियासो थाहैबायनो कारिश्माजों। अह' देलाय दे दोनथ' बिदिब्ला आं न'आव थांगासिनो। हे गसाइ मा जाबावगोन आरो आंनि न'खरा? आफा अलंबारनि मा खोथा रायलायबाय थादों नोंसोरो? आफा खोन्थानो हागोन ना? मा होननानै खोन्थाबावगोन आं बिहामजो? अलंबारा कारिश्माजों थांफाबायनो तामिलनाडुआव गोरजिया थादों। गोरजिया थादों? गोरजिया थादोंनो। मोनजायाखैमोन ना मोनलोङाखैमोन बे गथ'आ? दासिमबासिम बिदि गोरजिया थाहैनो? माबायदि बे अलंबारा? आंबोथ' गोदो लांनो नागिरदोंमोन बिखौ। आंजोंबा थाङासै बियो। आंनि न'आवबा गोरजिया जाहैयाखैमोन। दाना माथो तामिलनाडुआव गोरजिया थाहैलायबायनो। आं मा खोनानो मोनदों बेफोरखौ? आफा आं अलंबारखौ मोनफिनबावगोन ना आफा? बिहामजो अलंबारखौ मानो गोसोखांदों नों? थांनो होदो बियो बहा थागोन? आं नोंनि थाखाय आंनि फंबायनि फिसालाजों हाबानि दिन तारिख थिग खालामगासिनो। नों जेबो जिंगा दासि। मा? बिदिब्ला आफा नोंनि प्लानिंआ नोंनि फंबायनि फिसालाजोंसो अलंबारजों नङामोन? औ बिहामजो आं नोंजों जिबायदि खामानि मावगासिनो आंनि फंबायनि फिसालाजों आं हाबा खालामनोसो आं बेफोर खामानिखौ मावगासिनो। अलंबारनि थाखाय नङा। आफा आंखौ निमाहा हो। आं अलंबारनि अनगा रावजोंबो हाबा जाया। आंनि खर' मेलेम आंनि देहा जिउ सोलेर गासैबो अलंबारनिल' आरो आं अलंबारनिल' जानो सानो। जोमै बिहामजो बेफोरखौ उनाव रायज्लायसिगोन। नों थाथ'दो आरो नोंनि बिखुनजोनो नों सम बायदि ओंखाम होबानो जाबाय। आं न'आव थांनोसै। अलंबारा तामिलनाडुआव गोरजिया थाहैबाय। मालानिफ्राय सोलायखो बिलाय गोरजिया थानो बेबायदि? आंलाय गोदो माथो एसेग्राब गोरजिया लांनायनि खोथा बुङोमोन। बेथ' आंखौ रायोसोमोन। गोरजियाथ' माब्लाबाबो थानायनि खोथाखौनो बुङामोन बियो। दा बोरै बे हारसा हिन्जावजों बोना लांजाखो बेलाय? जियानो जाया रावखौबो नाङा आंनो अलंबारखौल' नांगौ। अलंबारखौ आं सानसे गावनि आखायाव लानानैसो फैफिनथारगोन। बोरैबा अलंबारा तामिलनाडुआव हारसा हिन्जावजों गोरजिया थांबाय। मोजांसो मोनगारदों माथो आंनि गोसोआलाय। बिदा फंबाय बिजावजालि ज' न'खर गंसेयावनो थाबाय थाब्ला मालाबा नांलाय खमलायसो जागारो। बेनिखायनो बिसोरनि थाथोंसै जोंहा जोंनि थाथोंसै। ओरैनोब्लाबो जोंहा जुदा जानो गोनांखामोन बिसोरनिफ्राय आलादा। दा बिसोरनो थांबायब्ला जोंलाय मानो जुदा जाबावनो? बेयावनो थानोसै। ओरैनोब्लाबो आंहा बिजामादैथ' मोनखाबाय। ए आफाबो सफैबाय। बिहामजो अलंबारनि खबरखौ सोर होखो? आफा लावगिनो खोन्थानानै गालांदोंनो। लावगिया मैया फैनानै आंनो खोन्थाफैदों। आफा आइयालाय? आइया बबेयाव थाबोखो? माबा बिहामजो नोंमाया आरो सानैसो हारसिं आलासि जाबावोनो। आलासि जानो थोआखैनो बिहा। बेनिखायनो बेखौ गारबोबाय आं। सानैसोनि उनाव लायनोसै। आं हारसिं फैग्रोबाय। सिन्था खालामनाङा फैगोन बे। आं आइनि खोथा सोंनाय लोगो लोगो आफानि महरा माथो बोरैबा महर लाथारदों। आंनि गोसोआ मानिथाराखै। आइया दे हारसिं बेबायदि आलासि जाबोगोन। आफाया सिगां फैग्रोगोन। आं फोथायाखै। माबा मोनसे जादों। मामा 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 आइ सना सिमां ना मोगथां जाखो? साया माया आइ सना आइसा नों आंनि सेराव सफैमारबाय फिसा। मामा जेने थेने सफैबाय। मामा रोनालाय? रोना दङ आइ। रोना दङ। रोना नोंखौनो नेनानै दङ। हारसिं गोदाव सोराव खना खना थाबायबायनानै नोंखौनो नेनानै दङ। आयै नोंसोर गासिबो मोजाङैनो दङ ना? आंबो मोजाङैनो दङ आयै। आयै आं रोनखौ लोगो हमनायग्रोनोसै। थां आइ थां। रोननि खाथियाव थां।
रोना नोंखौनो नेनानै दङ। इसा रोन इसा नोंखौ दिनैसो लोगो मोनबाय इसा रोन रोन नों थिगैनो दङ ना? औ इसा बायग्लिनाय गोसोखौ लानानैब्लाबो नेनानै दङमोन नोंखौ माब्ला लोगो मोनगोन होनना। आयो मासे गोथार अनलायनाय बिसोरनि। आयो बिसोर सानैया एसेग्राब अनलायो आं माब्लाबाबो सानथाराखैमोन। बै समावनो जुदि आं बिसोरनि गोसोखौ एसे बुजिनो नाजायोमोन माब्लाबाबो जों बेफोरबायदि लेथेर फिथेर जानांनाय नंथारामोन। दिनै बिसोरनि गोथार अनलायनायखौ नुनानै बिखा खामलायबाय आं। आंनि इसा फिसाया थैस' थामस' रोननि आखायावनोसै। बिसोर सानैया जुगे जुगे संसार जालायथोंसै। जेब्लायबो आंनि आशीर्बादा बिसोर फिसा सानैनि गेजेराव थाथोंसै। आरो बे गुन्दा डक्टर बबेनिफ्राय सम फैखो बे जोंनि न'खराव जोंनि गेजेराव? इसा फैदो रेस्ट लाफैदो नों। रोनथौ नोंबो आंनि सेरावनो थाफा। नोंखौ आं जेब्लायबो सेराव हास्थायो। थौ रोन। खोनासंलाय मामा आरो बाबा, इसा फिसा आरो रोन फिसा, नोंसोर सानैया दिनैनिफ्राय हौवा हिन्जाव। नोंसोर सानैया जेब्लायबो बिदिनो अनलायनानै था। आंनि आशीर्बादा नोंसोरनि सायाव दं फिसा। आलो गोजोनै थादो, आलो गोजोनै संसार जादो। सोर आलो गोजोनै संसार जाग्रा?